Hello Lwgwpwr. Hello, hai Lwgwpwr. Nोंसोर माबोरै दं? आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङैनो दङ। जोंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जोंबो मोजाङैनो दं दे। दा बेवहाय नुजाथि फैनायनि कारनानो जाहैबाय जोंना मानो होनबा जों मोनसे सर्ट भिडिअ कमेडियान लाबोनो सानदों। दा नोंथांमोना जोंखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय। एसे नोंथाङा बुंनो सम मोनोबा लागोन लानाया। दा साननैसोआव एसे बेस्थ' नालाय। आच्छा आच्छा। उनफोराव नोंथांमोननो एसे खिथिनो नाजानोसै। नोंथांमोना सापर्ट होलांदो। दा बिथांखौथ' सिनायखायो जानो हागौ नोंथांमोना। बिथाङा आंनि चेनेलावनो गायो। बिथाङा आंनि बिफाबो जायो, बिदाबो जायो। गोबां रल दङ। राजा बर' चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय नोंथांमोना। गासिबो सापर्ट खालामलायदो। गासिबो नायदो नोंथांमोना। दे बाय। उनफोराव लोगो मोनगोन दै बाय। दे बाय, गोजोननाय थाबाय। फिसाला नों बेयावसो दङ। नोंखौ सासे सिख्ला नायनो फैदो। थु।